सिखावफोर आं मोनसे गोदान बिदि लाबोदों बियो जायो प्रफेसनेल सिखावफोरनि बिसोर माबायदियै रबारि खालामो बेखौ नायलांदो आरोना फैदो दानो नायलांदोनि नायदो बेयाव मोनसे बिसोरो गारिजों मोनसे दखाननि गेटखौ सिफायनानै बिसोरो रबारि खालामनो नागिरदों नायदो वा नायदो बिसोरो माबायदि रबारि खालामो आरोना बिसोरो माने प्रफेसनेल टेकनिक माने बिसोरो मोनसे गें रबारि गें बिसोरो ओरैबायदि पाट्टा मोनलाय रबारि खालामोना नायदोसो पाट्टा मोनो बिसोर नैबे गारिजों दखानखौ सिफायनानै बिसोर गेट एटिएम बक्सखौ बोनानै लांनाय गारियाव नायदो बिसोर दायो लांबाय आय' ओरैबायदि रबारि खालामोना बिसोरो पाट्टा मोनलायलायो नायबावदो दानिया नैबेयाव बिसोरो मा रोखोम रबारि खालामो बेथ' ओरैबायदि आलदा माने जेसिबिजों बिसोर दखाननि गेटखौ सिफायनानै बिसोर रबारि खालामदों ओरैबायदि माने मोनसे जेनेबा प्रजेक्टआव खामानि मावनाय बायदि आरोना नायदो ओरैबायदि रबारि खालामखायो Oh my god ओरैबायदि रबारि खालामो आरोना बेयाव नै मोनसे डिपु बिसोरो एटिएम बक्सखौ सिफायनानै बिसोरो जेसिबिजों रबारि खालामदों Oh my god रावबो साननो हानाय नङा आरोना गासिबो सिखावफोरानो एटिएम बक्सखौ फकास खालामनानै बेयाव ओरैबायदि आलदा मोनसे ट्रलिजों बिसोर एटिएम बक्सखौनो बोनानै लाङो रावबो पाट्टा मोननाय नङा आरोना मा आइडिया दं बिसोर टेकनिक प्रफेसनेलफोरनाव पाट्टाखौ मोना खिन्थु बेफोरबायदि रबारिनि मेन फकासानो जाबाय फैसा आरोना बेयावनो सोरनिबा टेकनिकआ बिदिनो एटिएम बक्सखौ खुलिनाय बा सोरनियाबा फिसा ब्लास्ट खालामनानै लांनाय सोरनियाबा एटिएम बक्सखौनो थिखोना लांथारनाय बेफोरबायदि आरोना माबायदि रबारि खालामो बिसोरो नैबेयाव सासे बिफाया गावनि उन्दैखौ लानानै माने लेपटपनि प्राइस चेक खालामनाय बायदि बिसोर नायबाय आरोना आंबो पाट्टा मोना खिन्थु बेयाव सीसी केमेरा फुटेज दं बेखौ बियो मिथिया बिनि फुटेजआ सीसी केमेरायाव सेभ जानानै दं बियो दायो वान्टेड लिस्टआव दं नाथाय बेखौ थेवबो दाबो मोननाय जायाखै सोर पाट्टा मोनो बिसोर ओरैबायदि रबारि खालामो आरोना माने 1-1.5 मिनिटावनो बिसोरो बक्सखौ लांखारो स' बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालाम लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जाहाथे आंनि बेबायदि इन्टारेस्टिं भिडिअफोरखौ नोंथाङा नुयो ओरैबायदि रबारि खालामना बिसोरो प्रफेसनेल सिखावफोर बिदिबा Thank you. Thanks for watching.